गुड मर्निं लोगोफोर नै आरोबाव बे समावहाय मोनसे गार्डेनावहाय बेरायफैदों नोंथांमोना नायलांनो हागोन लोगोफोर गार्डेनखौहाय आं दिन्थिलांनो आखायाव लाबाय नायलांदो जा आराम दंफां सिङाव नै सायानो दंफां सिं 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 हाग्राबारि सिङाव थानाय बायदि मोनलायदों नै दंफां रोदा नायलांदो नैबे बे ना नेसनेल हाइवे बे नेसनेल हाइवे बेजोंनो थाङो जों गामियावहाय लामाया बे बासजों थाङोब्ला ना आरो बाइकफोरजों कारफोरजों थाङोब्लाबो नैबे एसे थांगोन आरो नै बिसिबां गारि खारदों नै वाव बिसिबां मोजां जायगाया ना नोंसिना नै आयो दंफां सिं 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 सिंनो गामियाव बिदि थानाय मोनब्लाना बेसेबां मोजां बेरायबाय थानो मोजां मोनगौमोन टाइम पास बेरायबाय थामोन जोंनि गामिया दासिमबो बेफोरबायदि बानायनो रोङा लामा सेरावबो पार्कबो गैया पार्क दंब्लाबो महाय गोजानावसो थांनांगौ बेयावनो नाय जेरावनो थायो बेयावनो पार्क मोनलाबायो मानोना बानायना दोनखायो जोंनि मानसिफोराना टाइम पासनि थाखाय जेरावबो गार्डेन नुगोन नोङो बेंगालरावहाय फिसा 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 गार्डेन दं आरो इसिबां गिदिर गिदिर गैयाब्लाबो आरो गिदिरनाखौथ' दा बुंखासै बेबायदि गिदिर गिदिर दङ मानोना एसे गोजानाव थांनांगोन आरो नों गार्डेन गिदिर नायनोब्ला आखाइबो रुयो माथो लोगोफोर आखाइ रुनो मोनबाय आङो आखाइ रुइलायबाय आखाइ रुइबायना आगदाजोनिया आरो हनै गेजेरावहाय माबा डिभाइडार बानायदोंना नेटवर्कसो बानायबावदोंदां लामायानो थोआ जेरावबो गारियानो गारि ना ओरैबायदि होनब्लाबो ट्राफिकआनो जाखायो गारिफ्रानो बांद्रायबाय खारबानो लायो कार लानायसै देखायनायसै ससे बेरायनो थांनानै कार लानानै थाङोब्लालाय बे लामाया ट्राफिक जाखागोन ना नाय हनै माबायदि ट्राफिक रायज्लायनो एसे खुगायाबो सानाय मोन्दों मैया हाथाय फोसाबजानायमोन आङो
गेसजों नुबाय नै हाथाया नायसाय लोगोफोर हाया सायो बेवहाय दोलाबदों एसे बारा खुगाबो सिनो हाया दै मलंलाबो सानाय मोनो माला सागानांगौ जाखो मैयासो फोसाबजादोंमोन आं भिडिअ'आव होनाय जायाखै आखाइ रुयो मानसिफ्रा एक्सारसाइस खालामदों हनै दसे जिरायनांसिगोनदां मेंबायसो माथो थाबायै थाबायैनो अमा खासिफोर बायदि फुंनो नागिरखाबाय ओरैनो थाबाय थाबाय जानायनि ना आखाइ रुइजोबबाय लोगोफोर बावसो जिरायनोसै आं दसे बेयाव जिरायथ'नायसै बेयाव जिरायग्रा दङ बे दा दसे जिरायनोसै